कुछ तो है मेगना गोज्जालायनो मेगनानो माबा सानैबो सानैबो फाग्ला जायो माबा सानैबो थाम्फैनि बाथ्रा बुंबाय इदि जायो मा जादों नार्भास थ' पुरा सिब'जितनि मोखांथारि बिफासैयो बेफोरबायदि खामानि मावस'ना होनाया हिनजावनि सिङाव थानाय नङा ओंखाम जाबाय दिनै खानसे ओंखामबो मोनजाला बिदिला ओंखामबो ला बिदि लागा बुंबाय दोनो सारप्राइजनि बाथ्राया पासपर्टखौनो गोसोआव गैयानो गोदान खुलिना लादोंमोन ना पासपर्टखौनो गोसोआव गैया इसा सानैया ओंखाम उखैना जालानो ओंखाम उखैना जाथारलानो Alright guys, welcome back to the channel with another vlog video. दिनै एकदम फुङावनो जागायदो भिडिअखौ फुङावनो माने 8थायानो जायाखै फुङावनो जागायदो नै निहोरानो सिरि गायाखै बिनिफ्राय आरो एसे गगा मोनहांदो गिदिंथिंनाय जाबाय थादो ओमफ्राय फुजा नायनाय जाबाय थादो आरो दिनै जोंनि खाथियावनो नै खोनादोंना बाथौ फुजा जोंनि खाथियावनो नांजोबथारनाय जोंनि गामियावनो बेयाव बाथौ फुजा बेयावबो थांनांगोन दिनै जानाय नङा दिनै आं मन्दिर लागोनथ' मन्दिर लानायाव दिनै जानाय नङा गाबोनफोरसो गाबोन नङा हरफोराव खेबसे फाखसेसो थांनो हानाय आङो थांबाथाय आं खोन्थिगोन दे बेनिफ्राय आरो नै ट्रिपल सोंनो दङ नै इ ट्रिपलखौनो सोंगोन हा गानजा गानजा दङ आं भगबाननि थाखाय लाबोदो नोंनो लाबाखैना नों सोंगौमोन गोसोखांना दां बावदोंमोन ओइ शिब बुदियाव लेंहरगोन दे नों जाखो ओमफ्राय गानजा सोबनांगोन खुथा खुथा एसेसो बुंबायो खुथा लोंनो ला नोङो लोङा लोंफेराखै लोंनो हागोन दे खुथा लोंनो हागोन दुगैनोसै ओमफ्य मिनिबाय थानो हागोन दै फुदुंदो दुगैनो थाखाय खुथिया मालाय दहायनो पासतायावनो उथिना दुगैखांबाय ओइ खुथिया सयतायाव उथिदोबो आंनिया मुसलपुराव बाथौ फुजा नायनायानो मेंगायाखै आदा बायदि नुदों मोखां सुनसै दा हाथायखौ हुनानै नोंथांमोनदो आरो रायलायनो माने खामानि हमग्रोनांगोन खामानि हमग्रोखांनानैसो दिनै सोलाबोना सोलाबा ब्लग बानायनो बेसो मेइन घटनाया नै जि माखायाबो टिकेटिया सुनोसै आरो वाशिं मेसिन लाबना होनोसै आं ओंखायनोथ' वाशिं मेसिन लाबना होनांगोन आं होनाङा कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय माला लाबना होनांगौ खैदिननि उनाव कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय आं वाशिं मेसिन लाबना होनोसै थारमाने आं दोननो जायगा गैयै सोलाबाखै दोननो जायगा थाबाथ' आं लाबोयो दोननो जायगा गैया नै बाथरुमानो जायाखैना आंनिया बाथरुम थाबा बाथरुम जाबाथाय आरामसे लाबना दोनफैनो हायो खिन्थु बाथरुमानो गैथ'वाना ना गिदे दाखालि नायना फैखादोंमोन नायदो बारा दाम नङालै बारा दाम नङा 10,000नि हामनाय नङा 18,000नि हामगोन 20-30,000 इनि गेजेराव जायो 20-30,000आव मोजां मोनो आरो अट'मेटिक मोनो आरामसे माबानि दरनि मा दरनिखौ दरलड फ्रन्ट लड ना मा होनो ओरै गथा सिगांनिफ्राय नुयो बे सिगांनिफ्राय नुनायासो एसे 35-40सो थांनो नागिरो बेनिफ्राय अट'मेटिकखौथ' 18,000 15,000 30,000 इनिफ्राय मोनो आरो इफोरालागै ओमफ्राय जिमाननो लिटारा बारायगोन इमाननो बारायलांगोन दामा नंगौना नोंसाबो लानांसिगोन एसे जि सुनो नङाबानो आखाइदो ना गैथ'आ र' अकाद गैथ'आ खामायबावनोसै बा 10-15 हाजारनि मानसि नङा आरो नोङो अकादनो 10-15 हाजारनि मानसि नङा आरो बायनांगोन ना गेस टेंकि बायनांगोन ना लाइन बिल सोनांगोन ना लाइन बिला बारा थाङालै ओमफ्राय आरो नेट वाइफाइ नेट सोनांगोन ना हाजारसे आरो वाइफाइ गारि थाव सोनांगोन ना मानसिनि थाव इउटुबनि आरो फेसबुकनि माबायालाय इनकामालाय मोननैजों एखेयानो जायो 12,000 जायो 12,000 जायो थगायदो थरनाया ओरैनो थगायदो मिसा बाथ्रा लाख मोनखायो लाख मोनखायो 30 लाख गाहाम मोनो इसा गान्दुआ इसाने माबा गैया खुन ना मा होनो इ नङा फैसासो 2,000नि नट गोजा नटसो दे खामानिया मावग्रा लानोसै आरो होननाला किटिया हाख'वाखैनोलै सिं सानाय जादों नै बेनिखायनो किटिनि ब्लाउस दख'ना लामना होनायदों सुना होबाय किटिया बेनिफ्राय लामनायाव हाख'वा आरि गैया एख' दख'ना ब्लाउस गैया एख' फिसा साद्र गोजासो नै बेनि ब्लाउस माथो मोनासो आंलाय बेखौ लागाय नङा ओमफ्राय आङो जि लामनायखौलै खोनो होनां बिदिनो मावनो गोनां जायो हेल्प खालामनो गोनां जायो हिनजावखौ बेफोरबायदि खामानि मावस'ना होनाया हिनजावनि सिङाव थानाय नङा हिनजावखौ हेल्प खालामनायसो मानो होनबा नै बेसे गिलिर जिया इमान गिदिर जायो नै जिया बिसिना सादोर इयो बेफोरखौ लामना होख'बा एसे खहाय मोनो माने हिनजावफोरा बेनिखायनो नोंसोरबो एसे एनै मावफाग्रा माव ओरैनो जागारना फैना नोङो बोरै मोनदों जोंहानाव फैनानै बोरै मोनदों खामानि थिनबाय थायो फ्ले जानो होननासो फैबाय आङो मावनोसो जाबाय मावनानै जायाबा जाया जोंहानाव सब निजा मावनांगो नै दाखालि दोखो जि सुलांबाय आमपेयाबो दोखो जि सुलांदों गाग्लि
गाग्लि कम्बल माखाखो दैमा खिलादो दैमु आरो खिलादों रानसोनानै फिसाजा खिलानानै नै जोंहा आरो फुजानि जगार खालामदों आङो ट्रिपाल सोंबाय नैयाव आरो जगोन एसे माबा माबि गाबगोन माने फरायगोन आरो बिजाब फरायगोन बेयाव रिबन हागोन नालाय अपेनिं बायदि माने लासिगोन आरो ओइ बेनि शिपखौ बेयाव लाबसिगोन बेफोरबायदि बेयाव रिबन हानानै आरामसे फुजा होनानै बेखौ दिनैनिफ्राय खुलुमसिगोन ओरैबायदि आरो मन्दिरा माबायदि जादों कमेन्ट खालामना खोन्थाहरनाय आंनि डिजाइन लकेल डिजाइन सात बानायनो नागिरदोंमोन आङो सात बानायबा आरो खरसाया बाराद्राय बारायगोन होननानै मिस्ट्रिफोरा होननायखाय माबा मिस्ट्रिफोरासो उल्था होनो आंखो आरो खरसाया बारा जागोन बानायनाङा दे होननानै मिस्ट्रिफोरासो होनबावो आं मालिकआनो भाबियाखैमोन खरसानि बाथ्रा ओमफ्राय आरो मिस्ट्रिफोरासो माबा खरसाया बारा जागोन मावनाङा होननानै गावसोरनिफ्राय थांगोन जेन फैसाया इसासो गोरों बिदा फंबायनि मिस्ट्रिब्रा बेनिफ्राय आरो दे होमबालाय नोंसोरनि गोसोसै मावदो इदिनो होननानै मावनायसै आं इदिनो थिंनि मावनायसै आरो जोंनिया फुजा होग्राफोरा मोनफैयाखै फुजा होग्राफोरखौथ' आं खोन्थिनो हानाय नङा खायसेखौ खोन्थिनो हागोन खायसेखौ हानाय नङा जायखौ खोन्थिनो हागोन बिसोरखौ नायबानो जाबाय जोङो जेबो मोनजायाखै नालाय मेगिबो लायना फैबाय नै सकनिफ्राय ओइनो मेगिया बेखौ मेगिखौ संदो गिदि संनानै इनिफ्राय जोङो जानोसै एसे जानानै उदैखौ एदावना दोनथ'नोसै ओमफ्राय दायो फुजा सुजा जोबखांनानै दिनै आरामसे निरामिस जानोसै मैखुन गोरानजों माथिं थांखो आंनि एवनाया जाया जानो हागौ मा बुस्थु जाना नाय मेगि ओंखामबो मोनजाया रागा जोंसोदे थरनिया ओंखाम मोनजायो जोंहानाव बिदिनो ओंखाम मोनजाया जोंहानाव शिब फुजा खालि हरावसो मोनजायो केसारिसो मोनजायो मायबा होनदोंमोन थरनिया इनो सोरखौबा रायखुमादो नै थरनिया रायखुमानो रोंसोगो आंखौ मायबा थिनबाय थादो बिसोर बानायब्राव मेगि एवनाय आंनि जायोना आं एवा रुगोनल' माबोरै खालामनानै दिहुनखो रुगोनल' नोंसो जाल' नाय होबाय दै इसे होबाय अ मस्लाया होबाय अ सिनि होबा होबाय है माबा संख्रि होबा होबाय सिनि होयो नामा नाङा संख्रिबो थाखायो इयाव फैबायनो मोनफैबाय आलासि मोनफैबाय अलराइट गाइस गथ'फोरनो मेगि जाहोदों नै जोंहा बिदानि बे जाफंबायनि बे आरो जोंहा बाबानि जोंहा आरो आबै इयो दिसाना मामिनि खुमादो नोङो आबै होननायखौनो मिनि खुमादो अलराइट गाइस जोङो दा साहा लोंनो नागिरदों नै जोंहा दाखालिनि माबाया मोनफैबाय जोंनिया नै फुजा आसला डाइलगखौ बरिया होगोन दायो आरो होगोन ना दायो डाइलगखौ बरिया दा जगार लाबाय दङ बरियानो साहा लोंग्रो गोजाननिफ्राय फैनाय ना नोंसोरो नोंगोना गोजाननिफ्राय फैनाय मेंनाय ओमफ्राय गुसु जाबोजोबदों ना देहाया गुसु जाबोजोबदों ना इनिफ्राय गुदुं खालामनांगोन एसे ना रा ट'खौ लाबबाय दे इनिफ्राय जोंहा खुरा जैबाले खुरा साहाल'सै ना जोंहा आरो थरायना मोना साहा लोंबाय दङ जोंहा मा लायनांगोन होनदोंमोन नोङो बिदि आंखो बन ना बन जगार खालामनि र' सालखौ लोंग्रो जोंनिया खामानियाव फैलायबाय सासेया इनिया खामानिया नै संनायनि नोंसोरथ' मिथिखागौ आं खोन्थाबाय थायो इनि खामानिया मायाव जाखायो इनि खामानिखौ नै अदाब जरायना होबाय नायनोसै माबायदि सङो नोङो मा नांगौ आं बन लाना फैनि kita sonaya जाबाय दा पुराना मन्दिरनिफ्राय लाबनांसिगोन बरायनानै बस्तुটো जे আৰু অলপ বহল হ'ল एभेलेबल হ'ল ने जागाটো বঢ়িয়া হ'ল नै मा जादों जा हाफोरखौनो एवनो खामफ्ले होजोबदोंमोन यो इदिबालाय बोरै लेडिस जानो नागिरदों नोंलाय इदिबा अपारेसन खालामलांनो हानाय नङा नोङो जेन्डारखौ सोलायनो नागिरदोंमोन इयो जाया जानाय नङा इदिबा माने गांगा थफाया गोदान चेनेल खुलिदो गावनि फैबाय एबार मेसेज कर्टआ फैनो इनिफ्राय इनि पासपर्टखौनो गोसोआव गैयानो गोदान खुलिना लादों दा पासपर्टखौनो गोसोआव गैया पासपर्टखौ गोदान बानायबाय दं जों दायो कर्टआनो फैयाखै जों आरो जोंहा फुजा सोलिगासिनो ओइनो इसा सानैया ओंखाम उखैना जालानो मा थांसै ओंखामसो मोनजाया ओंखाम बेनिफ्राय सिगोनलै जाता बाथ्रा ओंखाम उखैना जाथारलानो मोनहैगोनब्रा आधा घन्टानि लिंबो लामा नङा इयो मा टेनसन लादो माथो होनबालाय हैट ओरैनोबाबो मोनहैगोन आलासियालाय खैथायाव 5:30सोआवसो फैगोन होमबालाय माथो 5:00 5:30सोआवसो फैगोन मोनहैगोन मानो मोनहैया जोंनिया फुजाया सोलिबाय दं माने जोबथारसिगोन एसेल'सै नोंसोरबो थांना फुजादों ओंखाम जाहोहरलाबथारनानै आलासि फैयो नोंसोर ओंखाम जाखांबानो दे थांनो हागोन दे बादा होला दे थांनो हागोन दे लाखिला माइरं गैला उखैनाया लादों मानो फैफ्लांनाय जादों दायो अलराइट गाइस जोंनिया जाजोब्बाय सुगि जोबजोब्बाय साहा लोंजोब्बाय नोंसोरबो नामा ओंखाम उखैना जाथारलानो प्रसाद जाबाय
थांसै बुट प्रसाद जाबाय थांनो मोनाखै दिनैबो ओंखाम ओंख्रि संखांबाय मा संखो नोङो सिगाङाव दालि ओमफ्राय भाजा ओमफ्राय मा सङाखै पापर ओमफ्राय ओमफ्राय फान्थाव ओमफ्राय मोनब्रैसो बानायखाबाय फान्थावजों पापर फान्थावदो पापरल' जा मानो फान्थावजों पापरल' फान्थावदो पापर आं सब जगार होदों आबौ संजोबदों अ बाजिया इनिया फान्थाव पापरल' फान्थावजों पापरल' किटचेनाव जागा मोननाय नङा नों इदिबा माबायाव अलरेडि जागा मोनखाबाय दिनै नोङो ब्लाउस दख'ना दखान खिन्थु किटचेनाव मोनथ'वाखै दा पापरा गोथाव जायाखैबासो मोनबाय नोङो आंदो पापराव जुदि संख्रि नाङाखैबा दुग्रायजोब्बाय नों पापरावलाय मानि संख्रि नांगौ रोंमाराखै होनबाय थावनो गोथाव जानांगोनथ' र' गोथाव जानांगोन सब गोथाव जानोसै टेनसन लानांगोन र' आं आखिसो गोसो जाबाय बेदर लाबाय नाङो बरिया इनिया हौवानोबो हो हौवानोबो टप्लानो जा हौवानिबो जा मा नाङानोलै प्रसादखौनो नाङा न' अल राइट गाइस जों ओंखाम जाखांबाय ओंखाम जादो नै न' सिङाव दिनैसो जाफेरदो नोङो माबाखो मैखुन गोरानखो मा काट फुलायलाय काटफुला ना मा होनो एसामिसदो काटफुला होनो ओमफ्राय जोंलाय मा होनगोन मैखुन बिबार काट सैनायखौनो जादि टक्टानि सैख'नाय बेखौनो गोथाव जादों गोथाव नङा दि रानबाय दिनै खानसे ओंखाम रानबाय दय गाबखुमादै थांनानै ओंखामबो मोनजाला बिदिला ओंखामबो होला बिदिला गाबखुमायदोनो गाबखुमादो दहाय गोथौ जालायनानै मोखाङा न' गोसोखांदों तालानावसो फैबाय ओरै जादो दे दा रलाङो रिजादारि फै मारलानो फैयाबानो जायो खस्थ' मोनबाय धरनाया मावनांबायना बेसरा एबार होला दे खस्थ' होला दे एबारनिफ्राय साननैसो उनाव फैनानै नांसिगोन आरो बिदि फैनानै नांलायसिगोन जुदि जायोबा प्लेनफोरा गसाया जुदि अनोबा गसाया जुदि अनोबा सारप्राइजनि बाथ्राया बायसा थारनाय गिदि बायसा इय आं आरो माबा शिबजितनि मोखां बायदि होनदो सनालिनि फिसालाया एकदम शिबजित बायदिथार नायनाय इनि मोखांदो इनि मोखांदो नै नायनाय इनि मोखांदो आं गोजान नामा नोंहा मा लिंक दङो दोङो सनालिजों लिंक दोङो सनालिजों मा लिंक दङो गांगा थुप्पाया मासे बासिना गालांबाय लांगोननो खासि खालामबा गिदिर जायो बेथ' पुरा शिबजितनि मोखांथार इयो गाङाथ' ओइ नै बिराद लांनो नागिरदोंमोन ना सेम टु सेम इयो सिबुदा लां बिफासैयो ओइनो गाङाथ' खाथियाव बोरै गाबबाय दं आंना थुजासिसो लां लांनो दा लांनानै नङा गाइखेर गारबा लांजाबायो लांजायाखै बेलेग गाइखेरा हजम जाया इसिनियाव ए सेन्देलसो अरस'जोबगोन इसोरो होबाय जानो नोंखौ गाबनो ओंखारहायो आं बेखौसो गाबनो ओंखारहायो कुछ तो है ना कुछ तो चल रहा है देखो भाई थोड़ा ध्यान से मेगना गोजालायनो सानैबो फाग्ला जायो माबा सानैबो आपे मायबा दै दे आपे गोसो मारियो मायबा दै ना आपे नोंखो नालाय खेबना लाया मानो मेगनखौ खाथियाव फिसा फिसा जायो होनलाय फिसा फिसा जालाय मा जादों हापिनि बाथ्रा बुंबाय इदि जायो मा जादों नार्भास जागायानो मायबा गोस गोस होनलाय एनो मायबा दामपे नोंखो रायखोमादो नोंखो रायखोमादो आमपे मोनफिनलायगोन जा रबिबारै याखाबा जा मामि इसोरो थांनो लाहार फाहार जाबाय नोंना सेना उल्थास' बेंगासिनो माबा सेनानो ओरै बेंगासि मानो सिख्ला मानसिफोरा इदिनो दंखायो अ ओइ आंना मबाइला गंथामबो लाबायना मबाइला मालाय गंथाम मानि मबाइल 10,000 गंथाम शपिं 1.5 लाखनिखा गंसेयावनो देमालि अल्ट्रासोबाव अल्ट्रा उल्ट्रा फन नोंना आइफोनाव पत्ता मोना पात्ता मोनो नामा आंनिया मोननै मोनगोन नोंनि दामाव फाइनान्सआवसो लादों गंनै मोनगोन थेवबाबो थगायदो डाइरेक्ट लाबदो केस एरनो होयो केस लाबदो केस अन डिलिभारिसो बाव आरो बेनिफ्राय आरो साननैसो उनाव आरो थरनायमोनखौ नुबावलायसिगोन जुदि भगबाना जुदि अनोबा बे साननैसोआवनो बिदि होननानै नों खोन्थाना होनाङा माबायाव ब्लगफोराव आंहा लासिं सिं जागोन जाफुङाबा आं खुलुमबाय थानोसै आरो प्रार्थना प्रार्थना खालामबाय थानो बिथांनि साननाया जाफुंथों मोगथां महर लाथों महर लाथों जिउआव दावगानो हाथों एखे जादो जादो जेट लाखायासला लालै हरनाया थांसिगोन हरनि मोनाखै आङो दहाय भिडिअ बानायनायखौ इसोर आब'नो खोन्थिदोंमोन जा गिदिरबो आं गिनाय गिदिरसो जों सानैबो फिल्मखौ नायखांनानै सिगिबानो जागौमोन इखो टक टक बुलायनानै टिं दं होनैलायनाय डेन्जार गिखादोबो इसोरनि हाथिया भलेनाथखौ खुलुमस्राबाय सानदेयावबो बेनो बाबु सानदेयाव
Sandiyo. Ada? Memang kan aku mau baik. Makan tak kumadi. Makan tak kumadi ini. Makar lang kempe. Gini anlay. Oh bukar lang ke? Aku sok. Dedang. Mas dedang las sih. Andang. Bye. Ang bye. Langगौ मोनसिगोन आलासिफोरखौ बिदाय होबाय बिनिफ्राय जोंबो नैयाव गामियावनो बाथौ फुजा दं नालाय बेयाव फाखोसे थांना फैनि दिनैनि ब्लगा एसेनोसै आसा खालाम दिनै खोन्थिथ'आ इखौ लांबा खोन्थिगोन मालाबा नै इखौ लांबा खोन्थिगोन दिनै खोन्थिथ'ला किटिखौ लांबाथाय किटिया दिनै मेंथ'दो थांथ'ला नै खाथियावनो बारगासेयावनो मोनो नालाय बेनिफ्राय दिनैनि ब्लगा जोब्बाय एसेयावनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन ना गाबोननि ब्लगाव लोगो मोनलायसिगोन आरो ना बाय